लोगोफोर आंनि जेके मोसाहारि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय। आङो मोनसे नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदों। नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय। अब्ला माथो बेसे गोबाव खालामबावनो, भिडिअखौ सुरु खालामसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। भिडिअनि गेजेरजों नुबायना गोदान मडार्न टेकनिकेल आदबजों मावनाय आबादारिफ्रा बेफोरबायदि गोदोनि बायदि मावनायजों जाला। जेनेबा गोदान टेकनिकेल जेरैबायदि जेनेबा हाग्रा जायाखै, हाग्रा जायैनि थाखाय जोङो बेयाव प्लास्टिक होदों। प्लास्टिक होनानै इजि प्रसेसआवनो खामायनो हायो। मोनसे जेनेबा 1 बिगा बानलुआवनो जुदि 1.5 लाख गाहाम जुदि मावोबा 2 बिगा जुदि मावोब्ला बेसेबां 1.5 लाख 2 लाख बेबायदि जुदि मोनोब्ला जोङो इजि प्रसेसआवनो जोङो आर्निं खालामनो हायो। नोंथांमोनहाबो बेबायदि नाजा, एसे मावनायनि गेजेरजों आर्निं खालामनो हागोन। जोङो बेकार जुदि जेंनाखौ जोङो सल्भ खालामनो हागोन आरोखि। बांसिन मानसिफ्रा ओरैबायदिल' पलिटिकेल केरियारावल' गोसो होयो। सोरबा पलिटिकेल केरियारजों थांनानै पलिटिकेल केरियारावल' ओंखाम गैया। जेनेबा पलिटिकेल जुदि गैलाबाथाय बे मानसिया गैखाला आरोखि, सेस। जुदि संसाराखौनो खुंनो हाहैयो बायदि बेफोरबायदि मानसि दङ। जाहाथे बेबायदि आबादजों जोंनि बर'आवबो ग्र' खालामनो हायो। आं बेखौनो खावलायदों। दे उन्दै देरबोनाय फंबाय मोनहा बेफोरबायदि मावनानै जाहाथे आर्निं खालामनो हायो, गावनि आथिङाव गसंथानो हायो। बेबायदि मावनानै ला। जुदि नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मा साना, बे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायनो हागोन। आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।